फिसाफोर जोङो हाला हैदोंमोन। जोंहा जेबो गैजा रोङा, हु गैया, फिसा फिसौ थाखाय जोंहा जेबो गैजा रोङा फिसा। जों बेसरफोर फुहैयो समाव, माइ गायनानै जों बेबायदि जायो समाव, साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय। जोङो बर' हारिफोर, जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै। चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय हाग्रा बिफाना आयेन बेरेखा हाग्रा सिफायना हा दखल खालामनायखौ होस्रांदों। रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलनि अदालगुरि खाथिनि रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव दिनै आयेन बेरेखा खमैबो 50 नखरफोरा न' लुना थानाय, आबाद मावना थानायखौ हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांदों। खौरां बिजोंनि सिगाङाव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारिया फोरमायदों दि सरकारनि आयेन बादि आयेन बेरेखा हाग्रा सिफायना हा दखल खालामनाय गामिफोरखौ फोसावलाय बिलाइजों फोसावहरदोंब्लाबो नागारनानै थाङैलाय आयेन बादि दिनै होस्रांनाय जायो। बेराफारसेथिं गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला माजबाद, उदालगुरि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै हा गैयिनि थाखायसो जों बे जायगायाव थाफैनो गोनां जादों। बे हाखौ जों मोननांगौ मोनथाय दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जोंनि आबाद खेथि गासिबो आरो जोंनि गिर्जा न'खौबो दिनै सिफायबाय। जोङो बादा होदोंमोन, मानियाखै। सरकार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबायदि गोदाव सोराव खालामबाय। जोंनो बे हाखौ नांगौ। जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनायाव जोङो खावलायहरो, जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा। जोंनि जिउखौ जोङो दान होगोन। सरकारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो, सिथारलाङो, सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा। आरो दिनै जोंखौ एभेकसन खालामदोंबा बै गुबुन जाथिफोरखौबो खालामनांगोन। बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन। बिनि थाखाय जों एक्सन लागोन। जुदि जोंखौल' एभेकसन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा। आरो जोंनो बे हाखौ नांगौ। जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो? जोंहा फिसा फिसौ दं, बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं मावनानै दांनानै जानायजों। दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय। जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय, समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय। जों दुखुथिया बर' फिसाफोर। बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायना जानो मोजां मोनग्रा बर' जाथि। बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै। बेयावनि बर' फिसाफ्रा जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों। जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै, जों सम्पति खामायनो हायाखै। मानोना जों जोंनि बिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो। समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो समाव, माइ गायनानै जों बेबायदि जायो समाव, साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय। जोङो बर' हारिफोर, जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै। जोङो जेबो सुबिदा मोनाखै। बेनिखाय जों दिनै बे जायगायाव जोंनि गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50था न'खर जोंहा दङ। दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि। ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ, काथलिक मोनसे दङ, लुथार मोनसे दं, NLC मोनसे दं। मोनथाम चार्चजों जोङो बहाय गामि दरसे 50थानिबो एबाब गहर जोंहा दङ। गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों। बेखौ जोङो धोरोमनि बिद्रुदि लांबाय नामा होननानै जोङो सानदों। आरो जोङो बुङो, धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन। जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन। जों गोबां दुखु मोनदों। बेनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा, जों चेलेन्ज खालामगोन। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। आङो आंनि गामिया माजुलि सेसाफानि दैजों लांजानाय। आङो फिसाफ्रा आंनिया 3 दङ, फिसा हिनजाव सासे, फिसा हौवा 2। बिसोरो माने आंनि सासेया गिदिरसिना हाबा जाबाय, गथ' दं। दा बिथांमोननो आंहा आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय आंहा फेरलेबसे हा गैया। बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों। बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा। हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो, बे नोंसिनि इस्सा। जोङो बेखौनो राइट लादों। बांफोरखौ दिनै फरेस्टनिफ्राय फैनानै जोंनि न'फोरखौ सिफायलांबाय आरो जोंनि खुलुमग्रा न' गिर्जाखौबो सिफायबाय। जोङो थांनानै बबेयाव थाहैनो? जोंनि जिहेतु बड'लेण्ड बिटिआरनि हा, बेयावहाय जोंहा मोनथाय दङ आरो जोङो बुबाबो सौबाबो जोङो जेरावबो थाङा। जोंनि गथ' गथायखौ लानानै जों बेयावनो थागोन। जोंखौ जियानो खामा मानो। बेसे गोबावनिफ्राय दं बे जायगायाव? जोङो 2016निफ्राय जोङो न'फोर लुनानै थानो हायाखैमोन। बिदिनो फिसा फिसा बादा लुनानै दङमोन। दायो जोङो जि एसे हाजिरा खामला मावनानै जों तिलपारफोर खानानै थाबाय। बेखौ दिनै फरेस्टफ्रा फैनानै जोंनि न'फोरखौ संहार खालामदो आरो बिजों लोगोसे जोंनि खुलुमग्रा न'फोरखौबो सिफायदो। जों बेयावहाय गोबां दुखु मोनदों आरो जोंनियाव सिन्था दा बेबायदि दुखुआ फैदो। नोंसोर गासै बेसेबां रायजोफोर दं बेहाय? बेसेबां जोंनि न'खरफोर? बे एरिया खिनिया जोंनिया सातथा गामि दङ आरो बिथिं गोबोरखिथि दङ आरो बिथिं दैलामथि दङ। जोंनि गामिया बेखिनियानो। गिर्जा न'खौ बुफायनो थाखाय जों गिर्जा न' गंथामखौ जोङो माना खालायदोंमोन। जोंनियाव बेप्टिस्ट, लुथार, काथलिक दङ। इसोर मानियाखै, गावसोरनि आयेनखौ गोरा खालामनानै बिसोरो बेबायदि सिफायनानै थांबाय। बेवहाय अयनाय जादों बिसोरनि सिफायनाया। बेवहाय जोंखौ अननानै जोंखौ नायनांगौ, बिनि उनावनो जोंनो न'आव जोङो होफिननांगौ। बेबायदि गिर्जा न'खौ सिफायबा जोङो मासबाद जिंगाबिलनिफ्राय आङो। नोंसोरथ' खोन्थाखादोंमोन न' सिफायगोन होननानै बिसोर? न' सिफायगोन होननानै खिथादों। होमबाबो जों बबेयाव थानानै थांनो? जों थांनो हाया। जों बेयावनो थानानै जों बे थागोन। गिर्जा गंसेयाव मा मा काथलिक जिरायो बियो आरो जोंनि बेप्टिस्ट आरो लुथार दंबावो। गथ' गथाय दंना गैया नोंना? गथ' गथाय साथाम दङ आंहा, सासे फिसाला, सानै फिसाजो। आं बेबायदि गैयिनि थाखायनो बेबायदि माबायाव राजस्थानाव बे मावरिया स्कुलाव आं दोनहैयो सासेखौ। 9 मोनबाय दायो, क्लास 9। न'खराव हा हु दंना गैयामोन? न'खराव सिगाङो जाहा हा हु दङमोन। ओमफ्राय जिंगाबिलावहाय दै होखाजोबनानै जों रिलिफ जानानै ओमफ्राय दायो। जोंनि न'खौ गासिबो धंस' खालामजोब्बाय, जोंनि आबाद खेथि गासिबो, आरो जोंनि गिर्जा न'खौबो दिनै सिफायबाय। जोङो बादा होदोंमोन, मानियाखै। सरखार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबादि गोदाव सोराव खालामबाय। जोंनो बे हाखौ नांगौ। जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो, जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा। जोंनि जिउखौ जोङो दान होगोन। सरखारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो, सिथारलाङो, सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा। आरो दिनै जोंखौ एभेकसन खालामदोंबा बै गुबुन जाथि फोरखौबो खालामनांगोन। बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन। बिनि थाखाय जों एक्सन लागोन। जुदि जोंखौल' एभेकसन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा। आरो जोंनो बे हाखौ नांगौ। जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो? जोंहा फिसा फिसौ दं, बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं मावनानै दांनानै जानायजों। दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय। जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय, समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय। जों दुखुथिया बर' फिसाफोर। बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायना जानो मोजां मोनग्रा बर' जाथि। बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै। बेयावनि बर' फिसाफ्रा खय बोसोर जाखो? जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों। जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै, जों सम्पति खामायनो हायाखै। मानोना जों जोंनि बिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो। समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो। समाव माइ गायनानै जों बेबादि जायो। समाव साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय। जोङो बर' हारिफोर, जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै। जोङो जेबो सुबिदा मोनाखै। बेनिखाय जों दिनै गासै बे जायगायाव बेसेबां न'खरसो दं बेहाय? जोंनि गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50था न'खर जोंहा दङ। दिनै सिफायजोब्बाय? दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि। ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ, काथलिक मोनसे दङ, लुथार मोनसे दं, एनएलसि मोनसे दं। मोनथाम चार्चजों जोङो बहाय गामि दरसे 50थानिबो एबाब गहर जोंहा दङ। गिर्जा न'खरथ' सिफायबाय। गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों। बेखौ जोङो धोरोमनि बिद्रुदि लांबाय नामा होननानै जोङो सानदों। आरो जोङो बुङो, धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन। जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन। जों गोबां दुखु मोनदों। बेनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा, जों चेलेन्ज खालामगोन। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। आङो आंनि गामिया माजुलि, सेसाफानि दैजों लांजानाय आङो। फिसाफोर साबेसे दं? फिसाफ्रा आंनिया साथाम दङ, फिसा हिनजाव सासे, फिसा हौवा सानै। फरायो? बिसोरो माने आंनि सासेया गिदिरसिना हाबा जाबाय। गथ' दं। दा बिथांमोननो आंहा आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय आंहा फेरलेबसे हा गैया, बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों। बेनिफ्राय ओंखारलांखानांबाय। बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा। हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा, जोङो बेखौनो राइट लादों। दिनैनि जिथु नोंथांमोननि इभिकसन खालामबाय, बेनि सायाव मा बुंगोन? जिहेथु इभिकसनाथ' खालामखानांगौमोन, जिहेथु बिथांमोनहा बेयाव बे जोंनि चिरां रिफु रिजार्भआव इलिगेल भाबै गोबां न' लुनानै, इनक्रस खालामनानै न' लुनानै थानो सेस्था खालामदों बिसोरो। दा बिथांमोनखौ जोङो नटिस होदोंमोन, लिफलेटनि गेजेरजोंबो फोरमायनाय जादोंमोन जे बेफोर जायगानिफ्राय ओंखारलांनो थाखाय। जों नटिस होसेयावबो बिथांमोनहा ओंखारलांनो हायाखै, जायनि थाखाय जोङो दिनैनि बे इभिकसन प्रग्रामखौ लानांगौ बायद' जादों। बेहाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ मोनसे धोरोम न'बो सिफायदों। बेहाय रायजो राजा बिथांमोना, बे आइजोफ्रा मोनसे गाबखानायखौ जों नुनो मोनदों। जिहेथु बे ओनसोलफोराव सुबुङानो थानो मोना जिहेथु, आरो बेयाव गिर्जा थागोन, मन्दिर थागोन, बेफोरबो जिहेथु सुबुंजों सोमोन्दो थानाय जिनिस, बेफोरखौबो जों सिफायलांनांगौ जादों। जोंहाबो सेन्टिमेन्ट दं धोरोमनि फारसे, खिन्थु दंब्लाबोथ' जों उफाय गैया, जिहेथु सरकारनि निर्देश, जों गासिबो बेखौ सिफायलांनांगौ जायो। औ, मा मा जायगाखौ खालामगोन जों? दिनैहाय जोङो उदालगुरिनिफ्राय सुरु खालामदों, आप टु गोबोरखिसिम जों जेसेबां हायो बेखौ जों खालामलांनो सेस्था खालामगोन। जों मिथिनो मोननायाव बे जायगायाव थाफैनाय मानसिफ्रा माखासे हा गैजायै, हाखौ खुरखानायजों गोबां खस्थ'नि दारै बेवहाय थाफैदों होनना जों खोनानो मोन्दों। दा बेनि सोमोन्दै मोजां सोंनाय, मोजां सोंदों नोंथाङा। जे नंगौ, जोंनि सोंनायनि गेजेरावबो बिथांमोनहा सोरबा सोरबा बुंदों जों लेन्डलेस मानसि, आरो सोरबाया लेन्डलेस नङा। दा बिनि गेजेराव जों सार्भे खालामनानै मोनदों, नंगौ, बिथांमोनहा हयथ' बिथांमोनहा माखासे जायफोर दिखियाजुलि आरो नागालेण्ड बेफोर ओनसोलनिफ्राय फैदों, बिथांमोनहा हयथ' हा गैयाबो जानो हागौ। दा माखासे नैबे जोंनि जायगानिफ्रायनो रुनिखाथा, बेंतल, बालाजार बे ओनसोलनिफ्रायनो माखासे सुबुंफ्रा बेयाव हा लाफैनायखौ जों नुनो मोनदों। जिहेथु बिथांमोनहा स्थायि भाबै हा हु दंखायो, रायजो जाखानाय बैफोर गामिफोरावनो, रेभिनिउ गामिफ्रावनो, खिन्थु बिसोरो बेयाव आरो गावसिनि लबनि थाखाय गोदानै आरो हा दानफेबावनानै बेयाव थाफैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनि थाखाय दिनैहाय जायफोर बिथांमोनहा लेन्डलेस मार, नंगुबै बिसोर लेन्डलेसबा जों सरखारनाव बेखौनो जोङो आह्वान खालामगोन, सरखारनाव जों बेखौनो खावलायहरगोन, बिथांमोननि पुनराय स्थापननि थाखाय, बिथांमोननि थांनानै थानायनि थाखाय, थांनानै थानायनि राहा लामाखौ जों सरखारा खालामनानै होयो बिथांमोननो। जे खाथि खालानि जे हा गोनां सुबुंफ्राथ' थांनानै थाहैफिननो हासिगोन। दा गोजान गोजान जायगानिफ्राय फैनाय जे सुबुंफ्रा दा बोरै थांनो आरो बबाव थानो? दा बेखौनो आङो बुंदों, जिहेथु खाथि खालानिफ्राथ' थांनानै थाहैफिननो हागोन, जायफोर बिथांमोनहा गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोननि पुनर्स्थापन आरो बिथांमोननि थांनानै थानायनि राहा आरो बिथांमोननो न' लुनानै थानो खरलबसे हा होनायनि दायथ'आ जों फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा। जिहेथु जोङो रिजार्भखौ रैखा खालामनांगौ हिसाबै, फरेस्टखौ रैखा खालामनांगौ हिसाबै जोंनि हाबाफारिखौ जों मावलांबाय। बाखि बिथांमोननि सायाव सिन्था धारणा खालामनांगौआ आं सानो बे सरखारनि हाबाफारि होननानै आं सानो। फिसाफोर जोङो हा लाफैदोंमोन, जोंहा जेबो गैजा रोङा, हु गैया, फिसा फिसौ थाखाय जोंहा जेबो गैजा रोङा फिसाफोर। बबे गामि? दिखियाजुलिनि। फैना थाफैनाया? 4 बोसोर जाबाय। सिगाङाव बेबायदि होफेराखैमोन? ओहो। बिसोरथ' खोन्थाखानाय जादोंमोन जेनेबा न' सिफायगोन होननानै, सिफायगोन खोन्थादोंमोन दा? खिन्थायाखै, माला खिन्थाफेरा नै एबारसो नटिस हरदों नोंसोरो। जों आगोलनिफ्राय मिथियाखै बेबादि सोगोन होननानै जाबाय।